ai khăn thằng sông à su cái khen này cả sông dân đi na khai yêu chắc sông nó khăn nhà hôi à yêu Thank you Dablia thanks welcome bây giờ sẽ lại mà thua ra khỏi bây giờ sẽ lấy bao nhiêu thằng nữa thu đi câu đằng lại mà khám được bài back kịp unda bây giờ sẽ lấy bao nhiêu thằng nữa bị lại kịp câu đằng lại kịp unda bây giờ nó cần đâu mà bukan cái phải nó som당 kin 베진데 나로티 네 나부 포하지 마 봐야 네 나부 포하지 말라 빌래 하그라 나부 포 Hello gafar khwou good morning nोंथांमोनखौ गासिबो आंनि चेनेलाव फिन बराय हरफिनबाय दा जोङो ने शुटिं खालामनो फैलायबाय ओमफ्राय दिनैना बाम्बुलानि गोदान मोनसे एपिसोडनि थाखाय जोङो शुटिं खालामनो फैदों जा नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो गासै बिहाइन्ड द सिनफोरखौ शेयार खालामसिगोन Action 네 나부 포하지 마 하그래라이 팔라스 말이 비슷한 마 비반시라이 네 달라 칼라 돌아야 돼 Ready? Action 네 나부 포하지 마 봐야 네 나부 포하지 말라 빌래 하그래 네 Action र' जासिगोन हाला मारनायसो नुदों बेयो आंखौ सान्दुं गोसायाव आंखौ हाग्राखौनो होनानै खोले The action 나라 가슴 등 비디 묵내카이 마는 탕크 부분 좀 루즈베리요 네 दख'नाखौ सुना हो आं ओंखाम संनि Ready? Action 네 दख'नाखौ सुना हो आं ओंखाम संनि आरो दख'ना सुनो होफैबाय आंखौ The action 네 दख'नाखौ संनो संनो sang 말하게 보여 양이었어 네 दख'नाखौ सुना 네 Ready? Action है आं हाया दख'ना सुनो नों आंखौ मा थिसेयावसो लासिं खालामनायदों नामा हो Unfinal Ready? Action 너양 하야 너나 수는 너가 마치 시험 슬라시 카메라 등나마 라이트 등나마 The action दख'ना सुबानो लासिंसिं जायो नामा सोरबा हो दख'ना सुबानो लासिंसिं जायो नामा सोरबा हो The action दख'ना नङा दख'ना The action दख'ना सुबानो सोरबा लासिंसिं जायो नामा सोरबा हो खोनायनो बायला सोरबा The action गावनिखौबा फारसेनिफ्राय सुना होनांगौ लंपेन्टनिफ्राय गस्लानिफ्राय आरो आन्दारपेन्टखौबो सुना होनांगौसो Ready ना The action 내래 수근데 능 등라시 하나 더 비마승 라이 흰잠 너가 수나지야 가오리고 파르시만 수나가오 लोगोफोर एबार खान्थालनि दख'ना सुनाय खान्थाला हनै दाब्लिनि दख'नाखौ सुसिगोन दाना सुनो होगोन दे लोगोफोर ओमफ्राय नोंसोरबो सोरबा एकदमबारे गोसो दङब्ला हौवाखौ दख'ना सुनो हो दे डेन्जारसो दाब्लिया हौवाखौ माने दख'ना सुनो होलायो खान्थाला सुवामोन नाथाय सुनांसिगोन उफाय गैला लोगोफोर मानोना एकदमबारे हिनजावफोराबो हौवाफोरनि गासिखौबो सुजोबनांगोना ओंखायनो हौवाफोराबो हिनजावफोरनि दख'नाखौ सुनांगौ आरो ना फाला बथलसो जेबो नङा बेफोरो Ready? Action बे दाब्लिया आंखौ जाथो बे दाब्लियाखौ मा जाथोसो खालामनो दोनबाय थायो मानो गोजानाव थांखाबाय बाय खाथियाव फैनानै बुं Action बे दाब्लिया आंखौ मा जाथो खालामबाय थायो जानाय नंलिया गाबोननो थांफिननांसिगोन आं Action मा हिनजाव मोनखो आङो दख'ना सुनो थिनग्रा ओइ दख'ना सुनो थांदो दख'ना सुनो Action मा हिनजाव मोनखो आङो दख'ना सुनो थिनग्रा ओइ मामोन बे लोगोफोरनिया मुरि लारु लाखिबाय आं जिरायनो हनै खुसकाया इसा नागि बेटारि गाड़ी रामगढ़ जे मागुरमारी लक्ष्मी पूजा ना खर दाते मागुरमारीนี่คืออะไรนี่ बाजार लक्ष्मी पूजा है जे अ सोरती खालामनायसो
सालोंसै लोगोफोर ओमफ्राय दा दसे थाना शुटिं खालामलायनोसै मुरै मुरैबो लाखिबाय जोंहा मा भिडिअ खारो बा हनै भिडिअ लानांगोन बिसोरखौ थेंक इउ दाबलि थेंक्स वेलकाम जाबाय बाबुला दे दोनथ' आं जागोन दा दे एक्सन माथो मावजि आनैसो आनै नैजों दं आं नैथिंसो दं आङो फार्स्टआव दैखौ होग्रो हलथाय हलथाय ओमफ्रायसो माथो दे एक्सन माथो मावजि आनैसो आनै नैथिंसो दं आं नोंलाय बेथेलाय हा मा रावबो माथो हरा माथो फांसेखौनो होनखादों बै सासेयालाय माथो हराखै गैया बहा थांखो बेलाय थुरिया बा मावजिया मालाय बैया खायसन मावजि मा खबर खान्थाल Ready? Action. बै सासेयालाय माथो हराखै बै सासेयालाय बहा माथो होनो थुरि गावदाङालाय मा खालामदों बाय खिफि उन्दो बै सासेयालाय माथो हराखै बै सासेयालाय बहा माथो होनो बिलाय खिफि गावदाङालाय खिफि उन्दो बै सासेयालाय माथो हरा दे आं बुंग्रोगोन र' मा माथो हराखै नोंसोर दे एक्सन मा माथो हराखै नोंसोरलाय मानसिफोरालाय दं somdang kini bayi inde naroti somdang kini bayi nukadang ne guys man deh lah sih angnya sonaya honai ne hor kantar sonaya modeman hamjubai gwaiti tananai hinjaवफोरजों लाइन मारि मारिनो Mumina saya dengan halang nih gua kan lainnya. Terus ini kayak mau nafas tau? Deh. Deh ini cuma anjing kan? typing kan deh, pas kita. Deh. Da, mama dah. Ready? reaction Da, mama cahaya. Lanjut tuh, musang lu cuma dari kosan deh baru. Pokoknya dari trakor di kembali juga. Bisa selesai matu orang koi. Bisa selesai bahan matu nih. Kipi kau jangan leh. Kipi untuk kasih dia. Nak keluar dua. ai kantar sona su ga krin ga su zan di sona hayo sak sama na khanya huwa ya ayu Saya lagi asal dokona suka baik, mana sude sona dokona letra kamu nara. ai orang ini lagi berkese aku nih malah lantar kunci gede sona Mana shooting lah nih suka baik ada. Kantal. Hello everyone. Sampai. I'm ready. लोगोफोरनि मावजि खान्थाल शुटिं खालामबाय थादों जोबाखै दिनैथ' जोबखाया जेनेबा गाबोन नै लोगोफोर स्क्रिप्टआनो जा बुरजाथारखा 7टा फोजोबनो हाखाया जेरैब्लाबो 7टा पेज दंखायो दासो फसायदोंना नोङो बेखौ लाबोना लाना औलै आबै आनै दासो फस्थायनो गोनां जादों आं बेबायदि हामा बियो हिनजावा मोजां नङा बियाखौ बिराद आलाय सिलाय खालामथारबाय बेखौ थुथुना हो बुंला बिदा दा इखौ बुंखांना दसे थाना बुं नोङो रानि खावथालि होननायखौ नुवाखै ओमफ्राय आं खोजिनाय जाङो रायलायबाय थादोंलै नों ओमफ्राय इयाव नोंनिखौ मिउट खालामगोन मिउट खालामगोन आं Beda nih kau tadi itu membeda nggak? Mau jangan mau aku lah lebih hendak kau ini. Oh jadi ini udah pelak tapi dokter sih jangan. Hanya satu hari kau. Mana nih kau? Rani kau sering bunuh kau? get out deh dia kayak terus aja coba nang mangan dah lewat baik itu terus Dablia salah orang tanah batra boom
मोनथिनाय बुं दे एक्शन सालाब थानानै बाथ्रा बुंनांगौ नो होआ ओइ नि खावब्लिया आरो जाग्राना सालाना थांफा दा थांनाङा जाग्राया नों थिदो सिरि थां अरखौ जागोन बाय हिनजावजों सोलाय बाय हिनजाव लाना फैना नाय पे थादाम बिदा बिदा खाफा लोगोफोर शुटिंआ जोंना जोब्बायसै पेकआप ने मोनबैदों बाव दे गाबोन ना समनिया दिनैनि थाखाय जोबथ'बाय आरो नेक्स्ट एसे थाबावबाय बेखौ जोङो नेक्स्ट गाबोन समफोर लासै हागला दिनै मोनाबायबो स' केमेरा क्वालिटिया एसे गाज्रि जानो हमदों जोंना दाब्लिया जुम खालामनांगोन दिनै आयौ मोखां लेथ्रा समायनाथार दाब्लिया समायना जागोन मायाबा एसे गसंनानै मोसानाय खोन्थि एसे गसंनानै मोसानाय दिन्थि मोदोम थिखोनाला दाब्लिया बिजाजोब्बाय खामानि मावनो बिराद खामानि मावथारो लोगोफोर बियो सिथ्ला सिबनायनिफ्राय हरनि ओंखाम संखांना जाहोखांनासो बियो रेस्ट मोनो स' लोगोफोर दा न'आव थांगासिनो शुटिंआ कमप्लिट जादिया ओमफ्राय शुटिंखौ जोङो सेटारडे खालाय खालामफिनसिगोन आधा थानायखौ गाबोन खालामनाय जानाय नङा जोंहा गाबोन हाबा जानो थांनो दं नागरजुलियाव स' दा न'आव थांगासिनो पक'रि जायै